गोजोन बैसागोआव गासैनिबो गोसो गोरबोनि अनसायनाय बावहरबाय रायजो राजाफोर। आङो बैसागोनि 1 अक्ट'खालिनो मोनसे भिडिअ बानायदोंमोन आंनि जिबि गार्डेनाव मा मा बिबार बारदों बेखौ लानानै, नाथाय आपल'ड खालामनो खाबु मोनाखैमोन, सम मोनाखैमोन। दिनै बे भिडिअखौ आं आपल'ड खालामनो सानबाय। नोंथांमोना नायलांदो। नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय आंनि गार्डेनाव, जिबि गार्डेनाव मा मा बिबार बारदों बे बैसागो बोथोराव। नायलांदो। वेलकाम टु माय चेनेल जिबि गार्डेन। दिनै बैसागो बोथोर। बे बैसागो बोथोराव आंनि जिबि गार्डेनाव मा मा बिबार बारदों नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै। नायलांदो। नै बेसे समायना बिबार बारदों आंनि जिबि गार्डेनाव। दिनै बैसागोनि 1 अक्ट'। गासैनिबो गोसो गोरबोनि अनसायनाय बावहरबाय आरो नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय भिडिअखौ। नायदो जिबि गार्डेन। आरो बारबोदो फारसे नै बेबो। समायना बारथारदों बेबो। माबायदि समायना। आं अनलाइन लाना फैदोंमोन बे पियाज रखम बेदर। जोबोर मोजां बिबार फैदो नै बारदो। समायना सिखिरि बिरलायदो। नैबे फामि बिबारनि फुखुरि। कपौ बिबार बारदो। मासे मोजां बारथारदो। नायदो समायना बारथारदो। नैबे जिरायग्रा जायगाथिंनो गय बिफाङा खाथाबना होदोंमोन, बेहायनो बारदों। बे जाबाय हिबिस्कास, जबा बिबारबो होनो, बारगासिनो थायो जेब्लाबो। क्रिम कालार, जोबोर मोजां नुयो। बारगासिनो थायो बोसोराव। बे बारनैसोआबो मोजाङै बारथारदो। बे फांसेयाबो मोजाङै बारदो। गोजा जारौ रौ। भेलिया, नै बागान भेलिया फांसेया माबादि समायना बारथारदों। बेहायनो गायना दोनदो। जोबोर समायना। बिबारनि गाबा जोबोर समायना। फांसे बागान भेलियायाबो समायना बारथारदों। समायना बारथारदों। बे फांसेखौथ' दा बुंसै आरो ओरैबादि बारदों। बे दाबोरावनो गायनानै दोनदो। समायना बारथारदों। नै बे रानलांबाय। ओरैबायदि बारथारदों। जोबोर समायना बारदों। जोबोर समायना। बेहायनो गुफुर गलाबफ्रा बारदो। जोबोर मोदोमसोयो बे बिबारा। कागज फुल बागान भेलियाबो बारदों। बिनि सिङावनो गलाबाबो नै। बागान भेलियाया गुबुन गुबुन कालार दं फांसे बिफाङावनो। नै ओरै गोजाबो दोङो आरो गुबुन कालारबो। जोबोर समायना बारदों। जोबोर समायना। बे फांसे हेंगिंखौबो जोबोर मोजां नुथारो। फांसेयाबो भेराइटिस। दै होनो गोनां जादों, गोरान जाजोबथारदो। मोजां बारदो। पन्चमुखि होनना बुङो बेखौ हारसाफ्रा। अपराजिता। हेंगिंखौ ओरैनो गायलाबायदो बेफोराव। केकटास।
हेंगिंफोरा मोजां नुयो हेंगिंखौ दैज्लाङाव बांसिन मोजां गोरान जादों दै होबाय थानो दिगदार एसे बे बारथ'वाखैनो बारगोन एडिनियाम बनसाय खालामदो फिथाइ थाइदो बे फांसे बारबाय एडिनियाम दानायनिफ्राय गायनाय 9 o'clock आं टावार बानायदों मोनसे बेखौ आं मोजां नुयो थरखा बानायदो र' दिनै बैसागो रंजानांगोन मोनसे फांसनाव लिंदो कयमारि गामियाव बेहायनो थरखा दामनानै एसे बैसागो रंजानोसै दिनै मोनायाव बे बैसागो बोथोराव दाउखौनि खु खु सोदोबजों बेफोर बिबार गेजेर गेजेर गिदिंना नायगिदिंना जोबोर मोजां नाङो बे बोथोरावनो बारगासिनो दं दाबो बारगासिनो थायो नै बेयो लण्डन पाइन बेहायनो गायनानै दोनदो लण्डन पाइनखौबो जोबोर मोजां नुयो नै बिनि सेर सेर बेफोर बिबारखौ गायलाबायदो मोजां बारो बारा जोथोन लालायनाङा बेगरनिफ्रायनो हारसिंनो जायो गासैनोबो गोसो गोरबोनि अनसायनाय बावहरफिनबाय बैसागो बोथोराव दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामलिया एसे बैसागो बोथोरनि बास्रानाय बिबारफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय दिनैनि थाखाय भिडिअखौ फोजोबनो सानबाय बेखिनियावनो गोबां दंबावोमोनबाबो बारा दिन्थिला गोलावदो जे भिडिअआ उनावहाय शेयार खालामगोन मालाबा दिन्थिबावगोन गोसो गोरबोनि अनसायनाय बावहरनानै दिनै बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोन गोजोन्थों थेंक इउ भेरि माच